गसाइगाव सहरा जोबोद गुरुत्वपूर्ण जोंनि इंटर स्टेट बॉर्डरनि मोनसे सहर बियो गसाइगावआवनो प्रथम जोंनि बिटिसि आव हाबजेनो आसामाव हाबजेनो गसाइगाव सहरानो बे सहरा बिराद सम्भाव्यपूर्ण मोनसे सहर बेखौ मोजां सहर आरो गोख्रों सहर बानायनायाव जोंनि अर्बान डिपार्टमेंट बिटिसि नि अर्बान डेभलपमेंट डिपार्टमेंटआ नोजोर होगासिनो दं आरो फैगौ दिनाव गसाइगाव सहरा गोख्रों आरो मोजां गिदिर सहर जागोन। नोगोर बिफाननि दायित्वआनो जादों बे ओनसोलाव बसबास खालामनाय रायजो राजानि अभाब अभियोगफोरखौ मेनटेन खालामनाय सुरक्षित खालामनाय आरो हाइजिन मोनसे मेनटेन खालामहोनाय गतिके जोङो अर्बान डिपार्टमेंटआ बेनि प्रति खरा नोजोर होनानै दङ। जोङो गसाइगाव सहरखौ जोङो फैगौ दिनाव नागरिक समाजखौ सुरक्षित खालामनो थाखाय जोङो मा हाबाफारि मावनांगौ बेखौ जोङो इतिमध्ये परिकल्पना खालामदों आरो फैगौ दिनाव जोंनि बे अर्बान पौरसभानि जोंनि कमिटिजों जों जगाजग खालामनानै बेखौ रायजोफोरनो बानायनानै होनायनि थाखाय जों थिरांथा लादों। बेखौ जों मिन्थिदों थांनाय सरकारा गसाइगाव सहरनि रायजो राजाफोरखौ वन्चित खालामदों। गसाइगाव सहरखौ सहरनि मुगा होनो थाखाय होनायनिफ्राय होनो हायाखै गतिके एबार जोङो गसाइगाव सहरखौ गोदान मुगा होगोन। रायजो राजाफोरनि मेन डिमान्ड जे डिमान्डखौ बिसोरो थांनाय 5 बोसोराव खालामफुंहोनो हायाखै स्ट्रीट लाइट आरो ड्रेनेज सिस्टेमफोरखौ जोङो एबार खालामफुंगोन। गसाइगाव टाउन कमिटी চেয়ারম্যান শপথ গ্রহণ ললো ভাল লাগিছে। যেহেতু আমি ইলেকশন সময়ত বহুত প্ৰতিশ্ৰুতি দিছিলোঁ আমি গসাইগাঁও টাউন কমিটি ইয়াত বহুত সমস্যা আছে এই সমস্যাটো কাম কৰিবৰ কাৰণে সমস্যাটো সমাধান কৰিবৰ কাৰণে আজি নতুনকৈ গসাইগাঁও টাউন কমিটি নৰপতি ব্ৰহ্ম চেয়াৰমেন দিয়া হৈছে আৰু শপথ লৈছে। ভাইচ চেয়াৰমেন হিচাপে বাচু চাহাক ভাল লাগি আছে। মোৰ এই সমষ্টি মই যিটো প্ৰতিশ্ৰুতি দিছিলোঁ একেলগে মিলি আমি গসাইগাঁও ডেভেলপ কৰি ইলেকশ্যন সময়ত মই ৰাস্তাৰ কথা কৈছিল, এই নদীৰ দালাঙৰ কথা কৈছোঁ আৰু ডিভাইডাৰৰ কথা কৈছোঁ, ষ্ট্ৰীট লাইটৰ কথা কৈছোঁ। আজি ইয়াত মই মিটিংটো কোৱা হৈছে। গতিকে আমাৰ এই ইলেকশ্যন MLA ইলেকশ্যন হোৱাৰ পিছত ফান সোমাৰ লগে লগে এই কামটো বহুত স্পীডত কাম হ'ব আৰু এইবিলাকো আমি প্ৰতিশ্ৰুতিটো সম্পূৰ্ণ কৰিম বুলি